BPP बड' पिपल पार्टीनि जि जोंना आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव जिल्ला आफाद दानाय जिल्ला कमिटि दानाय बे हाबाफारिया 30 अक्ट'बरनिफ्राय जागायदों। गुवाहाटी मेट्र'खौ दाखांनायनि उनाव सिरियालि जोङो सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, मैया धेमाजि, दिनै तिनसुकिया इतिमध्ये जोङो दिनै तिनसुकिया जिल्लाखौ दाबाय। खोब मोजां जादों। बेवहाय रायजोफोरनि गोबां अनसायनाय जों बेवहाय मोनदों। जिहेतु बर'फोरनि बियो बिटिसिनि बाहेरनि बर'फोरनि गिबि पलिटिकेल पार्टी जनगोष्ठीय राजनीतिक दल जायखौ बुङो। दा बेखौ जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव दानाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। खोब मोजां जादों। प्रग्रामा साक्सेस। जिहेतु मैयासो जे धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बेफोर बेसलेस खोथा। बिथांमोना मिथिनाया मोजां देशआ मा देश, सुबुं दाराखान्थिनि देश, गणतन्त्रनि देश। बेवहाय बयहाबो अधिकार दङ। दिनै आरो खौसेथिनि बाथ्रा बुंबाथ' हास्यकर जों मिनिनो ओंखारो आरोखि। माबे खौसेथिनि बाथ्रा बुंदो? डिभिजनखौ सोर लाबोग्रो दा? डिभिजना मानिफ्राय स्टार्ट जाया? बेखौबो रायजो राजानो फोरमाय। गुबै बाथ्रायाथ' बेसोना। डिभिजन बेवहाय डिभिजन लाबोदों मादों होनना बुंनाय बाथ्राया बे नङा। दिनै होमबा माने सोरबा सानैसोल' मानसिया बर' हारिखौ सिबिनायनि थिखा लाना दोनदो नामा? बिदिथ' जानो हायाना। बर' हारिखौ सिबिनो थाखाय बा बर' हारिनि खामानि मावनो थाखाय दिनै गुबुन गुबुना ओंखारबोनो मोना नामा? दानि जेनेरेसना ओंखारबोनो मोना नामा? सोरबायाथ' थिखा लानानै दोनाखै नङा बर' हारिखौ जोंल' सिबिनो मोननांगौ होननानै। दिनै गोबां इउथ्सफ्रा ओंखारबोदों। जों माने BPP बा इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि फारसे आकृष्ट जानानै आग्रही जादों। इउथ्सफ्रा ओंखारबोदों, स्पेस मोनदों, जों स्पेस होदों बिथांमोननो। स' गतिके बेवहाय डिभिजननि खोथा फैनाया बेयो खोब दुर्भाग्यजनक। गतिके जोंनिफ्राय जों हाम्बल रिकुवेस्ट जों खालामो बेखौ बे नोजोरजों नायनो नाङा। बे नोजोरजों नायनो नाङा। हारिखौ सिबिनो थाखाय बा हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय ससाइटिनि खामानि मावनो थाखाय बिभिन्न प्लेटफर्माव थानानै मानसिया खामानि मावनो हायो। प्लेटफर्मा बबेबा मोनसेल' जानांगौ बे नङा। साराय गंसेयाव नाबो बेदरबो मुलाबो आलुबो मैगं गासैखौबो रुजाजोबा। बे साराय आलदा आलदा जानांगोन। आल्टिमेटलि जों बेखौनो जोंनि हाम्बल रिकुवेस्ट जे बेबायदि आदारवाइज लालायनाया मोजां नङा। आरो बेबायदि माने क्रिटिसाइज खालामलायबाय थानानैलाय मा जानो? आरो जेब्ला खौसेथिनि बाथ्रा बुङो अब्ला माने बेखौ मोनसे रायजोनि गेजेराव इमोसन लानानै खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थायो। बे खौसेथिया ओरैनो भुवा खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थाबा सिङाव खंख्ला। दा बेबायदिखौ गासैबो दानि जेनेरेसना बुजिजोबो, मिथिजोबो, रायजो राजायाबो मिथियो। स' बिथांमोननि एजेन्डाजों खामानि मावगोन। जोंहा हुकिया एजेन्डा दङ। जों हुकिया एजेन्डाजों जों खामानि मावगोन। बयनिबो एजेन्डाया आलदा आलदा। आल्टिमेटलि बे डेम'क्रेसि, राइट्सआ बयहाबो दङ। बिथांमोना हयथ' नोंथांमोननि जे थांखिफोरखौ हारि सिफायनाय बे बेलासिम लांदों, बेखौ नोंथांमोना मा बुङो? थांखिया बोरै हारि सिफायनाय जानो हागौ? हारियाव मायबा मोनसे आफाद बा गौथुम जोनोम जायोब्ला बियो आल्टिमेटलि हारिनि थाखाय खामानि मावनोनो ओंखारो। हारिखौनो बेस खालामनानै दानाय जायो। अब्ला बे हारि सिफायनाय बा खौसेथि सिफायनाय बेथ' मिनिंलेस ना बेफोर बाथ्राया। गतिके बेखौ दिनैनि बर' समाजा, बर' ससाइटिया थांनाय बोथोर समफोरनि बायदि थांनाय 50 बोसोर 30 बोसोर सिगांनि ससाइटि नंलाना बियो। गासिबो हमनो हासै, गासिबो बुजिसै। दानि गोरों लाइमोनफ्रा ओंखारबोदों। बिथांमोना गासिबो सालिजारि नायनानै मोनो। गतिके बेसो। তিনচুকীয়া সদায়